खाथि गासा नालाय दिनै आरोना, माने बेदर दाउ बुथारबाय आरोना लोगोफोर। नै दाउ बेदरा नै लोगोफोर, यामि जानोसै लोगोफोर। नालेंखरा नै लोगोफोर एसे मोजांथार लोगोफोर। नालेंखरा नै साफाथार, खर थाङाखै आरोना, नै जि साफाखा आयु। हेलौ लोगोफोर, welcome to back my YouTube channel. आंनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थालायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो इसोरनियाव मोजाङैनो दङ आरो आंबो जोबोर मोजाङैनो दङ लोगोफोर। आं दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामबाय लोगोफोर, थ' बिदिब्ला नायलांबाय थादो, let's ग। लोगोफोर, दिनै थोगि दङ नालाय आङो थालिर बिलाइ हानो नागिरदों आरोना। मा होनो काति गासा आरोना दिनै लोगोफोर, बेनि थाखाय आं थालिर बिलाइ हानोसै आरोना। थोगि होनो नै थालिर बिलाइया खाथियावनो दंखायो आरोना, हानोसै आं दायो थालिर बिलाइ। नै लोगोफोर, जेने थेने मोननै हाना लाबाय आङो गाहायनिखौ। नै लोगोफोर, बै ससे गैयि ससे गैयि आरोना। आङो ससे ससे बिजौखौ मोनसे मोनसे हाना लाबाय आरोना। लाइन गैयिनि आङो बेखौनो हानो होनना फैग्रोदोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो लाइन फैबाय, आं आरो दै गोथार दोननो माबा लायनोसै आरोना। ओमफ्राय बेयाव आं मा मा जगार खालामना दोनखो, नै नै लोगोफोर, थोगिनि आरोना, दा सुथ'वाखै, दाहाय सुगोन आङो आरोना। ओमफ्राय नै लोगोफोर, नालेंखरबो दाननो दोङो आरोना। नालेंखरखौबो दायो दानसिगोन आं, बिगुरखौ दानखाना लाबाय, दायो दानसिगोन आरोना। नै लोगोफोर, आं बेखौ माने बिगुरैखौ दानख्लानानै गथाय दिहुननो हागोन ना नायनोसै आरोना। माने दाननोसै आं दायो, दाननो जुजिबाय, सुरु खालामबाय आरोना लोगोफोर, दाननोसै। नै नायलांबाय था नोंथांमोना। खामफ्लायबो लाबोलायखिसै, ओरैनो सस्लंनानै होनोसै। रावबो न'आव दानग्रा गैया आरोना लोगोफोर, बेनिखायसो आंनो दाननोसै आरोना। गुगागोन ना गुगाया नायनोसै, दाननोसै आरोना। जाबावलायहाय लोगोफोर, बिराद खस्थ' आरोना नालेंखर दाननो, आरो खस्थ' मोनो आङो। दानना होग्रा रावबो गैया लोगोफोर, बेनिखायनो आंनो दाननांबाय, उफाय गैया। आं थैखैसो माने थाब होनो होनना सानदोंमोन आरोना लोगोफोर, गासै नालेंखर दानना होग्रायानो रावबो गैया। नाय माने जि गोरानै लोगोफोर, गोराथार रोजाथार बिगुरानो, खथायानो बेसेबा रोजा। माने सिखाया हायाव नांबाय थायो, नै बिजौआव नांबाय थायो, बिजौआ हायाव। गारि बेसे लामा फिसा, लामा साहा खाथि नालाय ना लोगोफोर। दानहांबाय नै लोगोफोर, बेसेबा खस्थ'यै खिनि हाबाय आरोना। नै एसे दंबावो आरोना, नै उनखिनिया एसे दंबावो, एसे गोदोरैनो हाबाय आरोना। नै लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन। आं गथाय दिहुननो हायो आरोना, ओमफ्राय बासै इखौ हागोन ना हाया मिथिया आरो। बियो न'निनोमोन, आं बायनायफोरखौ हायो आरोना, फिसा फिसा बायनायखौ गोराबाबो हायो आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा इखौ हागोन ना हाया मिथिया आरोना। लास्टा लासै गजोबगोन ना गजोबा, मार गोरा बेखौनो नांसोगारगो। खथायाबो थाफाबावबायसो नै लोगोफोर। नै थाल्ला हासिगोन लोगोफोर, एसे लासैल'सै। आथुर आथुर मावनायानो मावनायानो दा आखाइ मानि हाना लालायलायगोन आं ओरैनोबाबो लोगोफोर। नै आसि मैयानो बौब्रेजोबखानाय नै, बेसेबा मैगं हानानै बौनायल', आंनि आखाइयानो बौनायल'थार। Oh my God, finally लोगोफोर नै सिथासेल'सै, हामारसिगोन आङो। नै बेखिनि गथायैनो हामारथारबाय, बेखिनिल'सै आरोना। बेखिनिखौ हाबाय, दाउबो खायसे दाउ फैसोदो। Oh my God, माबा गेसाव बायदिसो मोनलायलांबाय आं नै लोगोफोर, नालेंखरानो। हाबाय लोगोफोर, हाबाय हाबाय हाबाय। नै लोगोफोर, फाइनालि आङो गथा दिहुननो हामारबाय आरोना, जि आराम खानो लानोसै खामफ्लाय जवालासिनो। नै लोगोफोर, बेयाव हाना लाग्रोनोसै आङो नारेंखलखौ आरोना। माने सुवाखै आङो, दायो सुनानै माबासिगोन आरोना। ओमफ्राय हाग्रोना लानोसै आरोना लोगोफोर। नै एसे मोजां माबानो हादों आरोना आङो। आखाइसो गगा मोनगोन आङो दा, बुंनायल'खा आंना लोगोफोर आखायानो। नालेंखरा नै लोगोफोर एसे मोजांथार लोगोफोर, नालेंखरा नै साफाथार, खर थाङाखै आरोना, नै जि साफाखा आयु हिटथार। नै लोगोफोर, दायो आं हाग्रोना लानोसै आरोना। बे दैयावनो नैबेखिनिखौ गारनोसै आङो, खिनिया एसे बोरैबा लानथ'थ' आरोना। ओमफ्राय लानथ'थ'खौ गारनोसै आं, हारसिं गुगाखानायमोन आरो। खिनिया एसे गुरै आरोना लोगोफोर, गाजा बेरखांसिगोन नालेंखरा। ओमफ्राय नै इसिथासे इसिथासेखौ गारना लानोसै आं। लोगोफोर, दिनै काति गासा आरोना। काति गासानि नालेंखरखौ माने फोथारावबो एसे एसे हैनांगोन नालाय, बिदि गोलाव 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 आङो मोननैसो दोनगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय था, आं गासैखौबो देखायजोबनो हायाबाबो जि हायो देखायसिगोन आरोना नोंथांमोननो। आं गोलाव गोलावै हाग्रोना लानोसै, ओमफ्राय दायो हास'सिगोन आरोना लोगोफोर। बियो सनै जागोन आरोना, सनै बानायगोन आं लोगोफोर। नै बारा रोजा रोजा बाहाया, गोबाद्राय बाहाया आरोना। नै आं दायो हाग्रोनोसै आरोना, बिदि फिसा फिसा खालामना लाखाग्रोजोबनोसै आं। नै लोगोफोर, दायो आङो बिखौ बेफोरबायदि सिथा सिथा हाना लाखांजोब्बाय आरोनानै जि हिट नुखादो आरोना लोगोफोर। माने आंखौ फिसा फिसा बेफोरबायदि गोलाव गोलावै हाना लाबाय आरोना लोगोफोर, गोबा गोबायै। मा गारि फैदोहाय ससेयावनो। लोगोफोर, गोबा गोबाहै आङो हाना लाबाय गोलाव गोलावै आरोना। ओमफ्राय आं दा बेखौ हाफ्लेनोसै। मोननैसो गोलाव गोलावैनो दोनगोन आरोना लोगोफोर, मानो होनबा फोथाराव बेफोरबायदि साथियाव मोनसे मोनसे होगोन आरोना आङो जिहेथु। ओमफ्राय गयखौबो दा आं बेफोरबायदि हाफ्लेना दोनगोन दे लोगोफोर, नोंथांमोनहा नायलांबाय थादो। नै आं दा बेखौ हाफ्लेनोसै बेबायदि आरोना, बेफोरबायदि फिसा फिसा हाना लानोसै आं। नै नोंथांमोना नालेंखरखौ थोरखियाव होनायखौ बेसे गिदिर गिदिर हायो? आं बांद्राय गिदिर हाया आरोना लोगोफोर, माने बुटजों मिलायफानाय हायो आरोना आङो। माने नालेंखरखौ बासिनानै जाग्रोनो हानाय बानाया आरोना लोगोफोर। आं माने समान समान बानायो आरोना, फिसा फिसा हाजोबो आरोना आङो, गोबा गोबा। इयो बांद्राय गोबाबो जायासै लोगोफोर, मायाबा मायाबा रोजा रोजायैनो थाबाय। नै माने आङो आखाइ बौजानो गिना मोजाङै हायासै आरोना, सिखायाबो जिहेथु गोबौथार लोगोफोर। नै आं बेफोरबायदि फिसा फिसा हायो आरोना। आंनि मोखांखौ नुवाबाबो जेबो नङा लोगोफोर, नोंसोरो नोंथांमोना नै आंनि हानायखौ नायदो। नै खुगा खाथियाव लादो, जानो लुबैलायनाय, खुदै सिबदेरगोन बिदि साननाङा दे। खुदै सिबदेराखै लोगोफोर, आं खुदै सिबदेराखै आरोना। जगारा जाखाजोब्बाय। ओमफ्राय नै लोगोफोर, बे थालिरखौ आङो माने लामायाव बेयाव गन थुनानै लामायाव साथि लगायगोन आरोना, बेयाव साथि दोननानै लगायगोन आङो। मानसिफोरा थालिरनि साथि बानायनानैबो लगायो आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं थालिरनि साथि बानायलायला आरोना, माबा हानि साथि दंखायो जोंहा, हानि साथियाव लगायसिगोन आरोना। बिदिब्ला लोगोफोर, आङो नालेंखरखौ मिहि मिहि नैफोरबायदि मिहि मिहि आङो हाना लाग्रोनोसै नै बिदि। दा नोंथांमोना दसे थाथ', दायो लोगो मोनलायसिगोन आरोना। नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरो मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर। गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालां। आं बांद्राय गिदिर गिदिरबो हाया आरोना, नै फिसा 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 हायो। नै लोगोफोर, नै फेरे फेरे फिसा फिसा। लोगोफोर, आं फाइनालि खामानि मावखांबाय। दायो आं बिबार खालायसै आरोना। माने इसिंखौबो आङो दानिसो लिरदो आरोना। नै माने एकदम रानाखै आरोना, गिसि गिसि। आङो सानजौफुआव माबानो मोनासैमोन नालाय, लिरनो मोनासैमोन नालाय, दानिसो लिरदो लोगोफोरथ'। बिदिब्ला आङो बिबार खाग्रोनोसै, थुलुंसि खाग्रोनोसै लोगोफोर। बिबार खाग्रोनोसै आरोना लोगोफोर। बिबाराबो नै बेयाव दंजोबो आरोना बिबारा। आं दायो खाग्रोनोसै लोगोफोर। खाखांबाय लोगोफोर, नै बिबारा लोगोफोर। नै आंना दायो गासिबो जगार जाखाजोब्बाय। नै नालेंखरखौबो आङो हाखाना लाबाय। ओमफ्राय नै बे गोलाव गोलावखौ आङो थारमाने साथि लगायनायाव होगोन आरोना। ओमफ्राय खुसेरखौ हाखावथ'वाखै आङो, आलाय सिलाय जायो नालाय। ओमफ्राय गासिबो जगार जाजोब्बाय नै लोगोफोर। ओमफ्राय आङो बावबानो जासिगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै आं नैबे गयखौ मानो फिसा फिसा खान्दि खान्दि बानायदो, फाथैखौ मानो हासिदो, बियो आरोना लोगोफोर। माने बावनायाव बेखौ मोनसे मोनसे होफासिगोन आरोना, फाथै मोनसे, ओमफ्राय गय मोनसे। ओमफ्राय दायो लोगोफोर, आं बावनो स्टार्ट खालामनोसै। माने माइ बारियाव लांनो हेगार हरग्रोनोसै आरोना बाबाखौ। आंना गासिबो जगार जाखाजोब्बाय नालाय, आं दायो बाथौ साथि लगायग्रोनोसै आरोना लोगोफोर। माने बुटखौ बाथौ बावग्रो आरोना, फोथारावसो लांग्रोगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय बुटखौबो एसे हरनांगोन नालाय, गासैखौबो एसे एसे हरजोबनांगोन नालाय, गोदै बावनो मोना नालाय, जेबो गोदै फिथाइ लाबोआखै आरोना लोगोफोर। खालि थालिर, खुसेर, ओमफ्राय आपेल थाइसे लाबोदों आरोना लोगोफोरनि। आपेलाबो आपेल थाइसे आरोना। आपेलखौदो थालिरखौदो बावला आङो लोगोफोर, बेखौ दाहाय जानायाव ओरैनो हाना होसिगोन आरोना। बावखांनानै माने गोदै फिथाइ बावनो मोनानो, नारें जुमब्रासो बावनांगौमोन, नारें जुमब्राखौ मोनासै आरोना लोगोफोर। माने जोंहानाव गैया आरोना नारें जुमब्राया, गामियावबो रावनावबो गैया आरोना लोगोफोर। थ' बिदिब्ला लोगोफोर, आं दायो बावग्रोनोसै आरोना, नोंथांमोना नायलांबाय थादो। नै लोगोफोर, नारेंखल हाबाय, बेखौ हायाखै, बेखौबो लाखाबाय, गासैबो जाजोब्बायानो फ्राय। नै लोगोफोर, आंहा लगायखांबाय। नै काति गासानि जि बरिया बावखांबाय आङो। नै बारा नियाम रोङाबाबो आरोना लोगोफोर, नै जि बरिया बावखांबाय आं। नै लगायखांजोब्बाय गासैखौबो, दायो आंना जाबाय आरोना। थोरखिखौबो बोखांनो जासिगोन लोगोफोर। थांबाय नै लोगोफोर, आंहा आरामसे बावखांबाय आरोना। नै जाबायानो, दायो आङो थोगि बोखांनो जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय गासैबो माबा बुस्थुफोरा इयाव दंजोबो आरोना। नै ओमफ्राय आं नैबेयावबो लगायबाय साथि लोगोफोर, ओमफ्राय लामाथिंजायबो लगायबाय आरोना। नै आफा इसोर बोराइ बाथौआ अर जोंबाय। लोगोफोर, काति गासानि थोगि बावखांबाय आङो। आपेलाबो जि जारौ रौखामोन, नै आं हाखावबाय आरोना लोगोफोर। नै माने बेखौथ' बावखायाखै। ओमफ्रायो नै लोगोफोर, दायो लगायनोसै आङो। बुटखौबो नारेंखलखौबो एक्सट्रा एक्सट्रासो दोनदोंमोन नालाय आङो लोगोफोरनि, दायो लगायनानै होनोसै आरोना। बयनोबो रानना होनोसै मानसिफोरनो आरोना लोगोफोर। नै हागासिनो, रानना होनोसै आरोना। खोमसि जाबायहाय लोगोफोर, हर जाथारबाय आरोना। आं दायो ओंखाम संनोसै आरोना। खोमसि जाथारबाय, नै जि खोमसि जाखाबाय आरोना लोगोफोर। आं दायो ओंखाम संनो स्टार्ट खालामलायनोसै आरोना। ओमफ्रायो काति गासा नालाय दिनै आरोना, माने बेदर दाउ बुथारबाय आरोना लोगोफोर। नै दाउ बेदरा, नै लोगोफोर, यामि जानोसै आरोना काति गासानि आरोना। जिबायदि गोथाव संना जाखानोसै आरोना लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थादो। सोर सोरहा काति गासायाव गोथाव गोथाव बेदर जायो ना जायो, अननानै कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। दायो जोंहा नै दाउ बेदर बुदा नैयाव रानना होनायबो दङमोन, ओमफ्राय आरो नैयावबो दंबावो आरोना लोगोफोर। नै गासैनोबो होजोब्बाय राननानै, ओमफ्राय बेखिनि आग्लायबाय आरोना। बेखौ एसे बुरजा लाबोनाय जादोंमोन नालाय लोगोफोर। दानिया नै बेदरजों आंहा आलु संनोसै लोगोफोर। नायलांबाय थादो नोंथांमोना, आं संना जानोसै गोथावनो हरनि यामि काति गासानि। लोगोफोर, माइरङा बासिखानाय गैयामोन आरोना। ओंखाम जानो नागिरबासो थर मोनबाय आङो। नै माने आं दहायनो बासिखाना दोननो नागिरदोंमोन आरोना। माने आङो माइ गाब बासिनानै दोनाखैमोन नालाय, गुन्दैखौल' जावना दोनदोंमोन नालाय लोगोफोर। दायो बासिनांसिगोन आं, उपाय गैया आरोना। आं संग्रोनोसो नागिरदोंमोन आरोना। ओमफ्राय दायो आङो माइरंखौ बासिग्रोना लानोसै। नै लोगोफोर, एसे बासिग्रोनोसै आरोना। जों साथामल' नालाय, साथामल' जायो नालाय, बाहायानो जागोन नालाय। आं दा बासिग्रोनोसै दे लोगोफोर। बिराद माइ गाब दोङो नै लोगोफोर, एकदम माने आङो बासियाखैमोन नालाय, बिराद माइ गाब दोङो आरोना। नै मार बासिनांसिगोन आरोना लोगोफोर। दायो नै बिराद बासिनांसिगोन आङो। हरबाबो आं दहाय सानावनो बासिना दोनखानो नागिरदोंमोन। ओमफ्राय जिहेतु थगिदोंमोन नालाय, थगिनि एकदम जगार खालामनानै आं माइरंखौनो बासिनो बावलायलांदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा आं ओरैनो सा सा बासिनोसै, नुनाय नुनायखौ नुयो थारसै, जाफानोसै। दिनै हराव रावबो नुवाना लोगोफोर, जों आरो साथामल'सोखा दिनै। ओमफ्राय साथामबो एकदम माने माइ गाब साइगाब जानोसै आरोना लोगोफोर। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। नै आं दायो बेखौ बासिखांनानै जानना होनोसै आरोना लोगोफोर, नायलांबाय थाथ'। नै लोगोफोर, हरबो जाबाय नालाय, आं खावसे ओंखाम जानना होबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिथिंजाय नै गाइखेर फुदुंबाय आङो, फुङाव लोंनो थाखाय फुदुंना दोननोसै आरोना लोगोफोर। दायो हराव लोंग्रा रावबो गैला आरोना लोगोफोर। दायो ओमफ्राय आङो बेखौ फुङाव लोंनो थाखाय फुदुंना दोननोसै आरोना। बेसेबा आधा किल' लाबोदोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय आङो फुङाव फुवासे लोंबाय आरोना सानजौफुआव। ओमफ्राय दाहाय आङो इयाव फुवासे दोनबावदो आरोना। दै एसे होनानै फुदुंबाय आङो, गाइखेर फुदुंदों आङो लोगोफोर। बेनिफ्राय आङो लोगोसे बेदर संनोसै आरोना, आलुबो सायखाना लानोसै आङो लोगोफोर। आंनि दिनैनि हरनि ब्लगखौ नायनानै माबोरै मोनो? मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामना गालां आरोना लोगोफोर अननानै। आरो आंनि भिडिअखौ माने शेयार खालामना हो लोगोफोर, मोजां मोनोब्ला आरोना लोगोफोर। नायलांबाय थादे आंनि ब्लगखौ। हरब्लाबो आं थारमाने लोगोफोर दिनै ब्लगखौ बानायदों आरोना लोगोफोर। दिनै साननिफ्राय माने फुंनिफ्राय बानायनो मोनासै आरोना लोगोफोर। आङो मोनानिफ्राय बानायबाय आरोना। मोनाबिलिनिफ्राय आङो ब्लग बानायनाय जाबाय। नोंथांमोना गोसो गोथारै नायलांबाय थाबानो जाबाय। फोर आंहा साराया दुंबायानो, संख्रि एसे होना लानोसै आं बेदेरै बायसा। लोगोफोर, आंना बेदरा एसे बारा जागोन आरोना, जों साथामल' नालाय। ओमफ्राय आं एसे दोननोसै आरोना एवफ्रामनानै। लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय था। लोगोफोर, एवफ्रामनोसै, आंहा एसे दोननोसै आरोना। नै लोगोफोर, बेदरा नै एसे दोननोसै आं एवफ्रामनानै। बिराद बेरदेरो लोगोफोर, नै दाहाल लालायनांगौ जाबाय। नै जि बेरखायो फाग्लाखा, गावग्रोमखायो। बेदरा एसे बारा जागोन नालाय, बेखिनिखौ दोननोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै बेखिनिखौ जानोसै जोङो, बेखिनिखौ दोननोसै। हालदै होनानै आराम एवफ्रामना दोनो लोगोफोर बेखौ गाबोन। एवफ्रामनाया जाबाय लोगोफोर, थङा खुलायलायदो नै अयथासारनो। दोननोसै आरोना बेखिनिखौ आङो। नै लोगोफोर, आंहा आलुखौबो होनानै लाबाय, मस्ला मस्लि देनायफोरखौबो गासैखौबो होजोब्बाय आरोना लोगोफोर। दायो नै एसे खामथाबहांबायानो आरोना सिङाव, दै होनो जाबाय नालाय लोगोफोर। दाउ बेदरखौ आं बिराद साखिबाय आरोना, ओरैबायदि गोथाव जादों आरोना लोगोफोर। थारमाने ओमफ्राय गोथावखौनो माने बुंनो नाङा, ओरैबायदि गोथाव। माने आङो जानायखौ देखायबाय थाला आरोना लोगोफोर, नोंथांमोना बिराद लुगैगोन आरोना। बेनि थाखायनो आङो जानायखौ देखायला। आं दिनैनि ब्लगखौ, बिराद हरबो जाबायना लोगोफोर, दिनै ब्लगखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै। लोगो मोनलायसिगोन नेक्स्ट भिडिअआव लोगोफोर। बिदिब्ला बाय बाय, लोगो मोनलायसिगोन नेक्स्ट भिडिअआव। आरो आं लोगोसे आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम। थ' लोगोफोर, बाय बाय। ओरैबायदि गोथाव जाबाय आरोना लोगोफोर, नै जि यामि जाबाय आरोना। ओमफ्राय आङो जानायखौ देखायबाय थाला लोगोफोर, बेनो आरोना। नै आं साखिखांबाय, बिराद गोथाव जादों।